आइथिङा आबा राहुल ओजों फैलाय आथिंखौ बांद्रायसो सानाय मोनबाय माथो मुलिखौनो लायनो थिनसै आं मायो आयै मायो दे मैया मादै लानाव गोलैनाय आङो आथिङानो बेसेबा साना दंबाय थायोलै आबा थांनाय मुलि लायहैनाय माथो मैया बारा सायाखै होननाया दिनै सालायबाय आरो आयै औलै आबा मैया बारा सायाखैमोन दिनैसो माथो दोखो सानाय मोनदों गोलैखालि सायालै बिनि उनावसो सायो र' अब्लालाय आं लायना फैनि बिलाइमोना फन हरलायबाय खोना आइनि सिगाङाव रायज्लायनो हाया होननानै खिन्थायाखैमोन आङो बेनिखायनो हरबाय थायो दानो आरो खिन्थाबाबो बुहुद बाथ्रा खोनासंगोन बियो बेनिखायनो बुङाखै आं फन फैबाय दं आबा खोनादोंना खोनायाखै हे आयै रावनिबो फन नङा रावनिबो फन नङा होमबालाय सोरनिथ' फन ना जिअ कम्पानिनिफ्राय हरदों औलै आयै औ माने आंनिया गाबोन रिसार्ज जोबसिगोन ना बेनिखायनो हरबाय थादों आरो माने सोनो खिन्थाबाय दं बा बेखौनो बेफोरबायदि हरबाय थानांगौना बिसोरबो औलै आयै फाल्थुथार सोगोन ना आङो गाबोनो हैद जिअ कम्पानिनि फन नङा खोनालै सोरबासो हरदो खोना नोंलाय माथो फनखौनो नायाखै सोर हरदों सोर हराखै बोरै मोनथिगौ नोंलाय बोरै मोनथिखौ मबाइलखौ नायालासिनो मोनथिगौलै आयै मानो होनबा दहायनिफ्रायनो हरगासिनो मोनथिगौ माने नोंनिया बे साननैसोआ मानो फन फैबाय थाग्रा जादों आं खोनाबाय थायो माथो मानो फन फैबाय थायो नोंनिया सोरनि सोरबा सिख्लाफोरखौ गोसोथोबायलै नोङो हा सोरखौ मोजां मोननो सोरखौ गोसोथोनो आंलाय आयै खबरदार दे आबा आं नोंनि थाखाय एसेबां मोजां सिख्ला नायना दोनखादों गियान गोनां गुन गोनां बेफोरबायदि सिख्ला मोननाय नङा बरावबो भाग्यआवसो नागिरना मोनदों आं मोनथिबाय बेबो मोनामोन आंनि लोगोनि फिसाजोखायसो मोनदों जागोनलै आयै आंलाय सोरखौ मोजां मोनलाबायनो आंनियाव सिख्लानि नाम्बारानो गैखायाबा दे आयै आं थांसै मुलि लायनो थां गियान गोनां गुन गोनां सिख्ला नायना दोनदों आङो बेफोर सिख्लाखौ लाबाबा सोरखौ लाबोनो देनाय रावबो गोसथोनायबो गैयानो मालाय आजिखालिनि सिख्ला रावखौबो फोथायनो हाया गोसथोनायफोरानो साथाम साब्रै गाहाम थायो आरोथ' हाबा जाखांनायनि उनावबोसो रायज्लायबावो सेंग्राफोरजों बेनिखायनो गिनाय मोनोलै आङो आंग्रां मांग्रां सिख्लाफोरखौ लाबोनो हायालै बेथो अबावबा गारनासो थांजागोनहाय बेनिखायनो मोजां सिख्ला नायना दोनखादों आं दा सिख्लानि नाम्बारखौ लाबोनो हाबा मोजां जागौमोन बिनियाबो आरो मबाइलानो बायना दङनो गाज्रि जाना दङनो बिमा बिफायाबो आरो ओरै गैयाना अबाव बायना होनो हानो न'आव ओरै मोजां नङाना अबस्थाफोरा उनालागि आंनो गंसे बायना होनांगोन र' बिहामजोनो राहुल आं नोङो दहायनिफ्रायनो एसेबां बार फन हरबाय नाथाय नोङो मानो रिसिभ खालामाखैमोन बुंनाय आरो मोनसे बाथ्रा नोङो नोंसा आइनि सिगाङाव आंजों रायज्लायनो हाया न' नोंलाय माथो बुंदोंमोनलै आइमोनखौ जेबो टेनसन लानाङा होननाया दालाय माथो नोङो आइमोननि सिगाङाव रायज्लायनोनो हाया आंजों आरो आंखौ नोङो बोरै हाबा खालामना लांनो सानदों आं मोनथिगौ नोंसा आइ आफाया आंखौ मालाबाबो गनायना लानाय नङा होननानै बिदि नङालै लाइमोन नोङो मानो बेफोरबायदि सानदों गनायना लागोनथ' नों बेफोरखौ जेबो टेनसन लानाङा गनायना लानायथ' बाद हो नोङो नोंसा आइनि सिगाङाव आंजों रायज्लायनोबो हाया माथो बिदिबा मा जामारगोन राहुलहा नोंसा आइ आफामोना जुदि आंखौ गनायनानै लानो हाया आं नोंसानो बोरै संसार जाहैनो हानो बेनिखायनो आं सिगाङावनो सोंना लादोंमोन नाथाय नोङो जेबो टेनसन गैया होनना बुंबाय नालाय बेनिखायनो आं नोंखौ एक्सेप्ट खालामदोंमोन बिदि नङालै लाइमोन नोङो गोरोन्थि बुजिदों माने आङो आइ आफामोननि सिगाङाव माने न'नि मानसिफोरनि सिगाङाव रायज्लायनोनो लाजिखायो आं आगोलनिफ्रायनो बेफोरबायदि आं न'नि मानसिफोरनि सिगाङाव मालाबाबो रायज्लायना दिन्थिया आं गुबुन सेंग्राफोर बायदि नङालै आं न'नि मानसिफोरखौ एसे रेसपेक्ट खालामो आइ आफामोनखौ नोङो थगायदो खोनालै राहुल आंखौ आंलाय मानो थगायलाबायनो आं नोंखौ थगायनानै मा मोननो देनाय जुदि आंखौ गनायमाराबा मा जामारगोन हो राहुल नङाबा जोंनि मोजां मोननायखौ बेखिनियावनो फोजोबना दोनसै बेफोरबायदि मानो बुंदों नों सना आं नोंनि अनगा थांना थानो हानाय नङा होमबालाय माथो आरो नोङो मा खालामनो सानदों नोंसा आइ आफामोना जुदि गनायमाराबा गनायगोनलै गनायगोन आरो जुदि गनायाबा नोंखौ आङो अबावबा लांगोन ना रुम भाराफोराव दोनगोन नंमारगौना नोङो आंखौ गारमाराथ' प्रमिसलै कसम आं नोंखौ गारा सना आं नोंखौ जोबोद मोजां मोनो आं नोंखौ मोनाबा आं सुसाइड खालामगोन मिथिगौ ना सुसाइडनि बाथ्रा मानो बुंदों नों राहुल आं गियोलै
होमबालाय मानोथ' जोंफोरनि मोजां मोननायखौ बेखिनियावनो दोननो नागिरदों बेखिनियावनो मानो फोजोबनो नागिरदों नों मिथिगौआनो माथो आं नोंखौ मोजां मोनो होननानै आं नोंनि अनगा थांना थानो हानाय नङा मिथिगौना सना नों आरो मा गारनायनि बाथ्रा बुङो सरि सना आं नोंखौ मालाबाबो नागारनायनि बाथ्रा दिहुनला औ बुंनाङाबो मिथिबाय नङाबा नायबाय था दे बुंला दे दिनैनिफ्राय सरि नोंलाय अबाव थांदों माथो गारिनि माथो खोनादों आं आइनि मुलि लांनो फैदों आं मैया आइया गोलैदोंमोन मादै लानियाव आथिङा साना दङनो हा नोंलाय माथो खालामदों आं आरो मा खालामबावनो ओंखाम संगासिनो दे अब्लालाय संबाय था आं थांग्रोना फैनि र' दा रायज्लायगोन दे औ दे दायो हरमार दे आं नेबाय थागोन बे नाक खाथिलाय मोनालाय सोरखौबाफोर मोजां मोनबावो ना मायोलै सोरजों रायज्लायबाय थायो सानफ्रोमबो माथो हौवाजोंबो जेबो लेनदेन गैलानो माथो जेबोआनो सोमोन्दो गैलानो फाथैलाय बिसिनो नागिरदों माथो सोरजोंथ' रायज्लायबाय थायो एसेबां प्यार मोहब्बत की बात दे ओंखाम संनायफोराव मा रायज्लायबाय थायो नोङो आरो सोरजों रायज्लायो नोङो सानफ्रोमबो आनै आंलाय सोरजों रायज्लायनांगौ जाखो लोगोआलाय लोगोजोंनो मोजां मोननाय बायदि रायज्लायबाय बिदिनो आरोलै ओरैनो फालतु खालामो दे ओंख्रिफोरा थाब सं मा बार जानांगौ थाब संनो गारै मा फन रायज्लायबाय थायोलै दे मा बार संदो आनै दसेनो मोनगोनब्रा मानो टेनसन लादो नोङो दसेनो मोनगोन मायाबा दसेनो बेफोरबायदि फन रायज्लायबाय थाबालाय फन रायज्लायनायावसो गोसो होबाय थाबालाय ओंखाम ओंख्रिया माला मोनगोन आरो गोथावानो जानाय नङा माथो आनै दसेनो मोनगोनलै इमान टेनसन लादों आधा घन्टाबो नांबावा मिथिबाय बिदि होननानै आरो गोथां गोब्राबै संना होनाङा आरो अके आनै अके आं जोबोद खुसि दिनै राहुला आंखौ मोजां मोनमारो आंनि थाखाय सुसाइड खालामनोबो ओंखारलायो आयु मा एसे मोजां राहुला आइ लाभ इउ राहुल आंबो नोंखौ जोबोद मोजां मोनग्रा जालांबाय बै अनजालु बालन्दाखौबो अखा बोथोरनि थाखाय फाथिलाय बिसिनो थांनो हायाखै आं सान्दुंल' दुंनो हो बेलाय मोना आंनि मोजां मोननायखौ मानो बुजि मोना माबा आइ आफामोनखौनो टेनसन लाबाय थायो आइ आफामोना मायबा मोनसे जागोन ना बा जोंनि मोजां मोननायखौ बेखिनियावनो फोजोबनो नागिरलायो माइसे मानो बुजिया आंदि बेखौ बेसे मोजां मोननो एसे बुजिनांगौना बियो नोंनि अनगा रावखौबो नांखाला आंनो नोंखौनो आङो आंनि जिउनि रानि खालामनो सानदों आंनो नांला होनदोंना आंनो रावखौबो नांला आंनो लाइमोनखौल' नांगौ आं मिथिगौ आइया गनायना लानाय नङा थेवब्लाबो उनाव लानोबोथ' हानाय ना आङो आइखौ बुजायगोन ना लासैनो बुजिलांनोबो हानाय आरो आं बुजायनायनि उनावबो जुदि आइ आफामोना गनायना लानो हाया अब्लालाय आङो खारनोसै न'निफ्राय बास आखाइ दं आथिं दं खामानि मावना जाहैगोन रुमाव लाखिगोन ना माखौ टेनसन लादों बियो आंनिसो गोसो आंनिसो लाइफ आं सोरखौ मोजां मोनो सोरखौ मोजां मोना बेयाव आंखौ बुंनो रावहाबो मोन्थाय गैया आं जि बुस्थुखौ मोननो हास्थायोना बे बुस्थुखौ आंनो नांथारगौ लाइमोना बुस्थु नङा दोनाय थेवब्लाबो आं रावखौबो केयार खालामा आंनिसो गोसो आंनिसो लाइफ माथो फ्रिजाव जेबो ओंख्रियानो गैला जोबजोब्बाय दावदैयाबो दैनिल'सै माथो टिल्लुखौ हाथाय खालामना लाबोनो होनि र' अखा बोथोरखाय टिल्लुआबो जेरावबो थाङाखै सगावबो हाथायावबो दिनै थांनो होनि र' दिनै थोगोन र' थोनाया दावदैयाबो दैनि दङ ओमफ्राय गाबोनसो माखौ जानो दिनै हाथाय खालामना लाबोआबा गाबोन मोनजानायानो नङा टिल्लु बेबो मबाइल नायबाथाय जेबो थालखौनो होआलै लिंबाबो खोनाया टिल्लु बेलाय खोनाथारा आङो थांनि र' हिटलै मबाइल नायै मिनिबायसो दङ नोङो दहायनिफ्राय नोंखौ आं गाबज्रिगासिनो खोनायाखै आरो मायो मा जालायखो मा खामानि ओंखारलायखो आंखौ गाबज्रिदोंदि माबा मैगं थाइगंफोरा जोबजोब्बाय माथो दावदैयाबो दैनिल'सै जेनथेन दिनैखिनिया थोगोन ओमफ्राय गाबोनसो माखौ जानो जोंफोरो थां हाथाय खालामना लाय थां है आब' मबाइल नायनायफोराव मा डिस्टार्बलै नों थांनो हाया नामा आरो अखा बोथोरफोराव खम गाज्रि जादों हाब्रुनो खाराबनो थाङां नों थांनो हाया आरो नोङो आंना खामानिबो दङ नोंहालाय माथो एसेबां गिदिर खामानि दङ आरो खामानि दङबाबो मावनानै थां आरो दा बेलासिबाबो थांबानो जागोन ना आंखौल' थिनबाय थायो हाथाय खालामनो नोंबो थांनांगौ मालाबा नोंलाय माथो ओरैनो थाङो दिनैलाय मानो थाङा बादों आं मिथिगौ ना अखा गैयाथ' अखा गैया मा जानो खम हाब्रु जादों दे थां नों दिनैखिनिखौ थांदो आं मालाबा थांगोन दे दिनै थांनो बादों आं
नायबाय था मबाइलखौनो नायबाय था न' सिङाव थानानै हाथायल'खौनो खामनो थांनो हाया नोंहालाय माथो खामानि दंखाय नोंबो हाथायल'खौनो खामनो थांनो हाया आरो आंखौसो बुंनो फैदों थां आं खिन्थु थांनायाव गैया दे जेमान थांनो होबाबो आं थाङा दिनै मबाइल नायनायफोराव सारा डिस्टार्ब गावगायानो दानो मोनथाम मोनब्रै सङाबा ओंखामखौनो जानो हाया माथो ओंखामानो फुहाबा मोनसेफोरजों दानो गावगायासो ना गैया बेदर गैया दावदै गैया भाजा गैया बिदि होननानै नागिरबाय थागोन आंथ' जिबाबो हायो थांनिर' आङो माथो बुंबावनो आजिखालि बयबो सोलायजोब्बाय मालाय गिदिर गोलाव जाबाय नालाय दादागिरि जाबाय बाथ्राफोरखौनो मानिनो नागिरला माथो खामानि थिनबाबो खामानिफोरखौनो मावला मुडफोरखौनो अफ खालामना होयोलै केला आंखौसो बुंदों मबाइलल' नायबाय थायो होननानै गावगाया मा खामानि मावो दिनै बे ओंखाम ओंख्रि संनायखौबो खामानि होनना बुङो नामा आरो आंल' हाथाय खालामना जाहोनांगौ गावसोरा न'आव थानानै आजादि सङै जाबाय थायो आरो दिनैखिनिखौनो हाथाय खालामनो थांनो हाया आं जा मानसिया बादों खम खेबजेब जादो बे हाब्रुनो थांसाबबाय आङो लाखारनो फैसा दं थाखा दं आरामसे हाथाय खालामना लाबोनांगौ आरामसे बेटारि गारियाव थांनांगौ आंखौनो लामा नायबाय थायो